खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय। दिनै आं नोंथांमोननो PMAYJनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। दा बे PMAYJआव जाय बिथांमोना सिगाङाव थांनाय बोसोरफ्राव एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय नैबेवहाय एबार जे 2025आव मोनसे गोदानै लिस्ट ओंखारनानै फैदों लोगोफोर। बे 2025आव बिथांमोना न'खौ मोननो थांगासिनो दं आरो दानिया बेवहाय नोंथांमोना जुदि नोंथांनि जि लिस्ट, बे PMAYJनि जि लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना बोरै चेक खालामो बेखौ नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिलांगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो दानिया नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो आरो बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै हो, अर्थात टाइप खालामनानै हो। बेवहाय मा टाइप खालामनांगोन नोंथांमोना PMA नैबे लिंकखौ नोंथांमोना PMAYJ रिपर्ट बेखौ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। नोंथांमोनाबो क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जागोन लोगोफोर। शो जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे सिगांनि जे फार्स्टनि जे लिंक, नैबे सिगांनि जे लिंक, बे लिंकआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जागोन। शो जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय मोननै अपसन नुदोंना लोगोफोर, नैबेवहाय बे मोनसे आरो बे मोनसे, फार्स्ट आरो सेकेन्ड। बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, जेबो सेलेक्ट खालामनाङा। अलरेडि नोंथांमोना मा खालामनांगोन, हम पेजाव खनसे क्लिक खालामनांगोन नैबेवहाय। नैबे मोननैयावबो नोंथांमोना क्लिक खालामनो नाङा आरो बिनि उनाव नोंथांमोना बबेयाव क्लिक खालामनांगोन, नोंथांमोना नैबेवहाय हम पेजाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस आरो शो जाबावगोन। शो जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेखौ नायनानै लादो। बेवहाय नैबेखौ नोंथांमोना जेथे मादै FEFMS रिपर्ट, बेवहाय नोंथांमोना नायदो। बेनिफ्राय नैबेयाव लोगोफोर सिनायाखैब्ला नैबेवहाय नोंथांमोना बेवहाय बहा क्लिक खालामनांगोन, 3 नाम्बारनि जि अपसन, 3 नाम्बारनि जि अपसन नैबेवहाय 3 नाम्बारनि जि अपसन बेनिफिसारि रेजिस्टार्ड एकाउन्ट्स, नैबेयाव 4 जन एन्ड भेरिफाइड, नैबेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि जि भेरिफाइड जानाय लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आरो आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जाबाय आरो शो जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय माखौ सेलेक्ट खालामनांगोन, नोंथांमोना नैबेवहाय लोगोफोर नैबेवहाय नोंथांमोना नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन। आं बेयाव स्टेटखौ सेलेक्ट खालामनोसै। स्टेटखौ नोंथांमोना आसामनि नालाय आसामाव होदो। आसामनि नङाब्लाथ' बेलेगनि होनांगोन नोंथांमोना। आसामनि नालाय जों आसामखौ सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे सेकेन्ड अपसन ओंखारबायना, बेवहाय नोंथांमोना मा होनदो, नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना लादो। आं बेवहाय अलरेडि बाक्साखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरो सेकेन्ड अपसन ओंखारलांबावगोन। बेबायदिनो गाहायाव बिदि फारि फारि ओंखारबोबाय थागोन लोगोफोर, फारि फारि ओंखारबोबाय थागोन। बेबायदि नोंथांमोनावबो ओंखारबोबाय थागोन। दानिया नोंथांमोननि जि सार्कोल, बे सार्कोलखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लानांगोन आरो आं बेवहाय मोनसे अपसन सेलेक्ट खालामनोसै। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरो नोंथांमोना मोनसे सेलेक्ट खालामबावनांगोन। मा सेलेक्ट खालामखानांगोन, नोंथांमोननि ग्राम पन्सायत अर्थात PCDCआ नोंथांमोननिया मा गोलैयो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो आं बेवहाय मोनसे सेलेक्ट खालामबाय आरो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामदो लोगोफोर। आं बेखौ दानिया नोंथांमोना अलरेडि गासिबो नैबे नोंथांनि सेलेक्ट खालामनाया जाजोब्बाय। जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय मा जानानै दंनो, नैबेहाय 70 - 20 बेसेबां जायो बेखौ नैबेवहाय होनांगौ नैबेवहाय होनांगौ। नोंथांमोना बेवहाय होनो नांगोन आरो 70 - 20 बेसे जागोन बेखौ नैबेवहाय टाइप खालामनानै होबानो जाबाय आरो आं बेवहाय टाइप खालामनानै होबाय। होखांनायनि उनाव साबमिट बटनाव क्लिक खालामनानै होबाय।
बेनि उनाव साबमिट बटनाव क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोनाव नै बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जाबाय आरो दानिया बेवहाय नोंथांमोना नै गाहायाव नायदो नै बेवहायनो नोंथांनि जि PCDC-आव बेसेबांजोन मानसिया न' मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोननिया भेरिफाइड जाबाय बेखौ नै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय नै बेवहाय दङ आरो लोगोफोर बे नोंथांमोनाव बेफोरबायदि ओंखारगोन बेनि उनाव बेवहाय ओरै बोखोलांबाय थाबाथाय नोंथांमोना बेवहाय नुलांबाय थागोन आरो गोबांनि नामफोरखौनो नै बेवहाय दा बुरजाथार दं बेवहाय दा नायख'नाया बेवहाय जुदि नोंथाङा नोंथांनि जुदि नामखौ नायनोब्ला नै बेवहाय मोनसे अपसन दंना नै बेवहाय डाउनलड एक्सेल मोनसे दं आरो डाउनलड PDF फाइल नोंथाङा नैबे गाहायनि डाउनलड PDF फाइलाव क्लिक खालामनांगोन क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव नै क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाव PDF फाइला डाउनलड जागोन आरो डाउनलड जाखांनायनि उनाव नोंथांमोना गाव गावनि नामखौ सार्च खालामनानै नायनो हागोन आरो आं बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनोसै क्लिक खालामनानै आं बेवहाय क्लिक खालामनानै होनि आंना अलरेडि डाउनलड जाना दंखायो बेखायनो आं खालामफिनला आरो खनसेबावसो जागोन नोंथांमोना जुदि खालामनानै लानानै नोंथांनि जि नामखौ टाइप खालामनानै सार्च खालामनानै होब्लानो नोंथांमोननि नामखौ नुनो मोनगोन आरो आं दिनै नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायहरबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय थेंक इउ